प्रमोद बर'नि सरकारा सरकार नङा। आं लाजिनायसो मोनो प्रमोद बर'नि खौरांखौ मोनोब्ला, प्रमोद बर'नि खोथाखौ भाबियोब्ला लाजिनायसो मोनो। UPPL सरकाराथ' सरकार नङा, मारैहाय सरकार नङा होननानै बुंखो आं लाजिनायसो मोनो। प्रमोद बर'नि खौरां बुङोब्ला आं लाजिनायसो मोनो। साननो बिदि प्रमोद बर' सारनि जुदि खोथाखौ जुदि भाबियोब्ला लाजिथाव बाथ्रा। बे BPF मा दङ गैया? BTRआ मुङानो बेसेबांबा गोजौखा। आबसु आन्दोलन खालामबोनानै आसाम डिभाइड 50-50 होननानै बुंदोंमोन। मानिखौ मानो 50-50 नागिरखो बेलाय? बियो आबसु आन्दोलन खालामबोनानै बेसेबां सिगाङाव आसाम डिभाइड 50-50 होननानै बुंदोंमोन। आसाम डिभाइड 50-50 दायो मानि खोमानो 50-50 नागिरखो बेलाय? बियो बर' हारिनि थाखाय गेदेर खोथा बुंदोंमोन। आरो दायो बुंनो थाङोब्ला बियो सिगां बेसेबां बर' हारिनि थाखाय गोदोर खौरां बुंदोंमोन। बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो, गावनिनो जाथों मालायनिनो जाथों, बै समाव राजा लामायाव ओंखारगोन। खुनु दिन जोङो बिथांमोननि बायदि थगायनाय नङा। जोंनि सोमावसारनाया सोरबा रावबो दैदेनगिरिफोरनि नङा। बे सोमावसारनाया गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि। गादियाव जिरायनो थाखाय, मासियाव जिरायनो थाखाय आं सोमावसाराखै होननानै बुंदोंमोन। दा मानो गादियाव जिरायखो बियो? प्रमोद बर'आ गादियाव थानो थाखाय सोमावसाराखै होननाया दा मानो गादियाव जिरायखो? बियो गादियाव जिरायनो थाखाय, मासियाव जिरायनो थाखाय बियो बेबायदि माबा खालामाखै होनना बुंदोंमोन बियो। खिन्थु दायो दिनै मानो गादियाव जिरायखो बियो? मानो गादियाव जिरायनानैसो जिरायनो लुगैनानैसो बेसेबांखिनि राजनितिकआव फैबाय। राजनितिकआव फैनानै दायो बियो बेबायदि शिफ्ट जाबाय। गेवलां फोथारनिफ्राय अपेनलि बुंगोन, खुनु दिन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै। आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं खुनु दिन MLA MP BTCनि चिफ EM मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। बर'फोरखौ जेब्लासिम थगायनो नागिरो, गावनिनो जाथों मालायनिनो जाथों, बै समाव राजा लामायाव ओंखारगोन। खुनु दिन जोङो बिथांमोननि बायदि थगायनाय नङा। BPFआनो सरकाराव फैफिनगोन। BPF आइजो दालाय दैदेनगिरिनि बिबुंथि। फैबाय थानाय बिसायख'थियाव BPFआनो सरकाराव फैफिनगोन। जोङो BPF सरकारानो आरो सरकार फैफिनगोन आरो जोङो 100% गेरान्टि होदों BPF सरकारा निश्चय फैफिनगोन। फैबाय थानाय इलेक्सनाव जोंनो जुयजुक्त जागोन। मानो होनबा थांनाय इलेक्सनावबो जोङो हारियाखैमोन। जोंखौ बिसोरो माबा खालामनानैसो, जोंखौ बिसोरो थगायनानैसो बेसांखिनि जोंखौ बेबायदि बेक खालामनानै दोनदों। बेवहाय फैबाय थानाय इलेक्सनाव जोंनि BPFआनो सरकार जाफिनगोन। बेखौ जों गेरान्टि बुंदों। BPF जयजुक्त जाफिनगोन। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानाय फैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।